राने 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 एसे उनाव सुलाय मालाबा एसे बुंनांगौ ना राने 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 हरखो हरखो सानियाव एसेबो बोरैबा नायहरबाय आंबो जों होबाय खारनाया ओरै देखायदो रानो एसे नै नै मोनबाय नामा मोनबाय खाथियाव लाबोब्रा नोगोद होसोथारनांदों खुनुरुखुमसो मोनदों मैसो सानबायमोन आं मै ओरै लाबोथार नै वाब हाथाया देन्जारखाना नोरसिं बिलाइजों बरिया जाबायना मोना जायो मोना जायो लेथुरा दै होनानै नुवाखै नों सारायावनो सिनायो जानोसै रायजोफोर जानोसै नै रायजोफोर नेवलाय बेदरा दहाय होसोनाया ओरै जाफैबाय आब'मोनाव जाफैबाय आं नेवलाय बेदर नै जालाय गोथाव नामा गोथाव ना लोगो मा गोथाव ना गोथाव नङा नेवलाय जाबाय गोथाव ना गोथाव नङा गोथाव दा गोथाव हाग्रानि बेदर ना दहाय होसोनाय